बिटिसिआ 6 शेड्यूल आरो 6 शेड्यूल खालामनायनि भारत सरकार आरो आसाम सरकारनि जि उद्देश्य बेयो जाहैबाय बिटिसि ओनसोलाव थानाय ट्राइबेलफोरखौ राजनैतिक भाबे शक्तिशाली खालामनाय माने पलिटिकल एम्पावरमेन्ट लाबोनाय ट्राइबेलफोरनि थाखाय आरो बे पलिटिकल एम्पावरमेन्टखौ लानानै सामाजिक भाबै अर्थनैतिक भाबै बोरै दावगालांनो हायो बेखौ सहाय खालामनाय शिक्षानि दिगाव आरो माने कृषिनि दिगाव बा विभिन्न दिगाव बोरैहाय उन्नत खालामनानै लानो हायो जौगाहोनो हायो बेनो जाहैबाय 6 शेड्यूल दाफुंनायनि भारत सरकारनि उद्देश्य। दा बेवहाय समष्टिया आगोलाव एसे लेथेर फेथेरै दंमोन बबेबा समष्टिया आसामनि माखासे खावसे आरो बिटिसिनि खावसे हिसाबै दंमोन आरो बेनि थाखाय दानि रिडिलिमिटेसनाव बेफोरखौ जोङो दाबि जनायदोंमोन जे जेसेबांखि एसेम्बलि सिट जायो बा पार्लियामेन्टारि सिट जायो बेखौ बिटिसि बाउन्डारिनि सिङावनो खालामनांगौ आरो बे हिसाबै बे ड्राफ्ट नटिफिकेशनाव जों नुनो मोनदों जे एसेम्बलि समष्टिखौ गासिबो बिटिसि बाउन्डारिनि सिङावनो खालामनाय जादों। 12था एसेम्बलि सिट जोङो मोननो हायोमोन आगोलाव दा बेयो 12थानिफ्राय 15था जाबाय। जोङो कटारमिनास टु दा बिटिसि पलिटिकल बाउन्डारि खालामनायनि थाखाय जोङो गोजोनदों आरो बेनि थाखाय इलेक्शन कमिशननिसिम जोङो गोजोननाय हरगोन। किन्तु पार्लियामेन्टारि सिटखौ जि प्रप'ज नटिफिकेशनाव माबायाव ड्राफ्ट नटिफिकेशनाव जों नुनो मोनबाय जे क'क्राझारखौ 9था एसेम्बलि समष्टि लानानै बानायनाय जादों आरो बेखौ एसटि सिट हिसाबैनो दोननाय जादों। बियो मोजां प्रप'जाल किन्तु जोङो लुबैदोंमोन बा जोङो दाबि जनायदोंमोन जे बिटिसिनि जि पपुलेसन आरो एरिया बेखौ नायोब्ला मोननै पार्लियामेन्ट सिट खालामनायाव जेबो उसुबिदा गैया। बेखायनो क'क्राझारा मोनसे आरो उदालगुरिया मोनसे माने बिटिसि सिङाव मोननै पार्लियामेन्टनि सिट जाथों होननानै जोङो दाबि जनायदोंमोन। दा बेखौ खालामनाय जायाखै बे ड्राफ्ट नटिफिकेशन मथे बरन्स बाक्सानि प्रप'ज उदालगुरि तामुलपुर आरो गरेस्वर समष्टि आरो उदालगुरिनि मोनब्रै समष्टिखौ दरं पार्लियामेन्टारि सिटआव हरनाय जादों। दा बेखौ जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे रोखोम खालामनाया बिटिसिनि रायजो राजानि जि पलिटिकेल एक्सपेक्टेशन जि आसा राजनैतिक जि आसा बे आसाखौ पुरन खालामनाय जायाखै। बेनिखायनो फैगौ बिथांमोननि जि हियारिं डेट होदों बे हियारिं खालि जोङो बिपिएफ हिसाबै आरोबाव बिथांमोननि खाथियाव थांगोन आरो एखे दाबिखौनो जानायगोन जे उदालगुरिखौ मोनसे आलादा समष्टि बानायनांगौ आरो बिटिसिनि एरिया आरो पपुलेसनखौ नायनानै खावनै खालामनानै बानायनानै होनांगौ जों बेखौनो दाबि जनायगोन। 6 शेड्यूल हिसाबै जों ट्राइबेलफ्रा गासिबखौबो रिजार्भ जाथों जों बेखौनो आसा खालामदोंमोन। किन्तु भारत सरकारा इलेक्शन कमिशन बा डिलिमिटेशन कमिशननो जि टार्म्स एन्ड कन्डिशन होदों जे विभिन्न जाति गोष्ठी विभिन्न कमिउनिटिनि आसा आकांक्षा बेफोरखौ नायजोबनानै आगोलाव बोरैमोन दा गोदानै माबाफोर खालायोब्ला माबाफोर उसुबिदा फैगोन नामा बेफोरखौ सालिजारि खालामनानै निस्सय बिथांमोनहा खामानि मावदों आरो रिजार्भेशननि बेलायाव आगोलाव जेरै दंमोन बिब्दिखौनो दोनदों। खारन रिजार्भेशननि सिटखौ टटेल आसामावबो बारायनाय जायाखै आरो बे हिसाबै बिटिसिआवबो बारायनाय जायाखै आरो खमायाखैबो जेरै दंमोन बिब्दिनो खालामनाय जादों। गतिके बेनि बेलायाव जोंहा बुंनांगौ बर' बेसि खोथा गैया। HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं।
फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9706680878 एबा 70022719229 आरो 7002131 754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन।